हेलो लोगोफोर दाखालि एपिसोड 1 आवहाय भिडिअखौहाय बोरै आपलोड खालामनाय जायो चेनेलखौ बोरै खुलिनाय जायो यूट्यूबखौहाय बेनिफ्राय शर्ट लं भिडिअखौ माबोरै आपलोड खालामनाय जायो बेखौहाय आङो फोरोंनाय जादोंमोन एपिसोड 1 आव दा नैबे एपिसोड 2 आवहाय नोंथांमोना नायदो YT स्टुडिअआवहाय माबायदि सेटिंसफोरखौ थिक खालामनाय जायो नोंथांमोना बेखौहाय नायनानैहाय सोलोंदो दा सेथियावनो YT स्टुडिअखौहाय डाउनलड खालामनो नांगौ बेखौहाय डाउनलड खालामनो थाखायहाय प्ले स्टोराव थांदो प्ले स्टोरावहाय थुदो बेनिफ्राय सार्च खालामदो यूट्यूब स्टुडिअ नङाब्ला YT स्टुडिअ बेबायदि लिरनानैहाय बेवहाय प्ले स्टोराव सार्च खालामदो बेयाव ओंखारफैबाय नै YT स्टुडिअ ओंखारफैबाय बेखौहाय डाउनलड खालामदो आंनिया डाउनलड खालामखादों बेखौहाय डाउनलड खालामखानायनि बेयाव नोंथांमोना नायनो हागोन YT स्टुडिअ आंनिया दंखायो नैबे गोजौआवहाय YT स्टुडिअ दङ आंनिया YT स्टुडिअ दङ नैबेनो YT स्टुडिअ आङो थिरसिन होदों आंनिया दंखायो दा बेबायदिनो बेखौ डाउनलड खालामनानैहाय लानो नांगौ बिनि उनाव जोङो बे यूट्यूबावनो थांफिनदो यूट्यूबाव थुदो आङो यूट्यूबावहाय थुबाय अब्ला यूट्यूबनि बे राइटथिंनि खना जिथुनाखि दुलुर लग' दङ बे लग'आवहाय बेबायदिनो थुफिनदो बेवहाय गोजौआवहाय जुदि थुयोब्ला अब्ला नोंनि चेनेलखौ मोननो हागोन बेवहाय इउआर चेनेल टार्न अन इनकगनाइट' एड एकाउन्ट बेफोर ओंखारफैबाय गाहायथाराव नायदो नैबे गाहायथारावहाय यूट्यूब स्टुडिअ नुनो मोनबाय नै बा यूट्यूब स्टुडिअ दङ बेवहाय थुनो नांगौ बे यूट्यूब स्टुडिअआवहाय थुदो अब्ला बियो यूट्यूब स्टुडिअआवहाय डाइरेक्ट बे थांसिगोन आरोखि ओमफ्राय कन्टेन्टआव थुदो नैबे कन्टेन्ट लिरनाय दं गाहायाव कन्टेन्टआव जेसेबां नोङो भिडिअफोर डाउनलड खालामगोन आपलोड खालामगोन बे भिडिअ आपलोड खालामनायफ्रा नैबे YT स्टुडिअआवहाय नुजाहैगोन नै बिदि दा बेवहाय माखासे माबाफोरखौहाय सेटिंस खालामदो सेटिंसफोरखौ थिक खालामदो बे सायाव होनाय भिडिअनि सायाव होनाय थाम्बनेल बे थाम्बनेलखौ सायावहाय होनो नांगौ बेखौहाय बानायग्रोखानानै दोननांगौ बानायनानै दोनखादो ओमफ्राय दा ग्रोब होदो नै बेखौहाय लागायनानै होनायावहाय नैबे माबायावहाय थुनांगौ कलम बायदियाव ओमफ्राय आरो कलम बायदि ओंखारबावदों नै लेफ्टथिं गोजौआव बेयावनो थुबावदो बेयाव थुबावब्ला बेवहाय प्लास दङ नै गोजौआवहाय लेफ्टथिं गोजौनियावहाय थुनो नांगौ बेयाव थुनाय लोगो लोगो गेलारियाव सहैगोन जेराव फटक बायदिसिना थायो बेयाव सहैगोन ओमफ्राय नों थाम्बनेल्स जेरावहाय नोङो बानायनानै दोन्दोंमोन बेखौहाय ग्रोब क्लिक खालामब्लानो बेवहाय ग्रोब थाफैसिगोन ओमफ्राय बेनि अनगायैबो बेवहाय मोनथाम आलादा नुजानानै दङ नै बेफोरखौबो नोङो होनो हागोन आरो बेखौ होआलासिनो नोङो जेखौ बानायनानै दोन्दों गेलारियाव बेखौहाय नोङो बेवहाय होफैनांगौ थुनांगौ आरोखि थुनायबाय आं नै थुब्लानो बेवहाय गेलारियाव डाइरेक्ट सहैखायो बियो ओमफ्राय बेयाव नागिरदो नों बानायखानानै दोननायखौहाय क्लिकल' खालामना होब्लानो बेयाव फैबाय बेबायदि दा आं बेखौ सोलायलिया आंनिया बे बानायखानायनिखा बेबायदि खालामनानै बेयाव सेभ गोजौआवहाय राइटथिं सेभ दङ नै बे सेभआवहाय थुनो नांगौ बिदि बेनिफ्राय बेवहाय बे पाब्लिकआव आं होनानै दोनखाबाय नै बेखौ बेवहाय आनलिस्टेडआव दङमोन बियो आनलिस्टेडखौ बे पाब्लिकआव बेवहाय सोलायनो नांगौ सोलायनानै बेखौबो बेबायदिनो सेभआव थुनो नांगौ सेभ खालामदो बेनिफ्राय बेवहाय गाहायावहाय दङ टेग बे टेगआवहायबो लिरदो हाउ टु क्रिएट इउटुब चेनेल बेबायदिनो जोङो जेरैहाय नागिरो बे नागिरनाय बायदियैहाय बेवहाय लिरनांगौ आरो माखासे मानसिफोरा माब्रैहाय नागिरगोन भिडिअखौ मा लिरनानै नागिरगोन बेबायदि मोनसे साननानैहाय बेफोरावहाय गोरोबनाय टेक्सटफोरखौहाय होनो नांगौ बेनि उनावहाय बेवहाय गाहायावहाय नायदो क्रिएटिभ कमन नैबे गाहायाव थुदो बेवहाय स्टेन्डार्ड इउटुब लाइसेन्स दं ओमफ्राय क्रिएटिभ कमन्स दं बेयाव क्रिएटिभ कमन्सआवहाय बेखौहाय होनो नांगौ गुबुनफ्रा डाउनलड खालामनानैहाय नोंनि भिडिअफोरखौहाय भाइरेल खालामनो हायो बे क्रिएटिभ कमन्सआव होयोब्ला बे साबसिन जायो बेनिफ्राय एल' एम्बेडिं
बेखौहाय राइट सिनखौ गैया खालामनांगौ। एल' एम्बेडिं माने बेयो गुबुनफ्रा नों शेयार खालामनायावहाय फेसबुकफ्राव नोंनि भिडिअखौ इउटुब भिडिअखौहाय नुयोब्ला फेसबुकाव थुयोब्ला फेसबुकाव बियो गेवनाय नङा, डाइरेक्ट इउटुबावहाय फैगोन, ओमफ्राय इउटुबावसो बै मानसिया नोंनि भिडिअखौ नुफैगोन। बेजोंहाय साबस्क्राइबारफ्रा बारायनो थाखायहाय खाबु मोनो। बेनिखायनो बेखौहाय राइट सिन होआलाबानो बिदिनो दोननांगौ, नङाब्ला जेरावनो बै मानसिफ्रा नायगोन बेयावनो नोंनि भिडिअआ गेवनानैहाय नुजारलाबायगोन, ओमफ्राय बिसोरो साबस्क्राइब खालामनाय नङा। बेनि थाखायहाय बेखौ बेबायदिहाय दोननांगौ। बेखिनियानो। बेनि उनावहाय थिर सिनावहाय गोजौआव थुनानै सेपआवहाय थुनानै होयोब्लानो बे गासिबो सेप जाबाय। हेल' लोगोफोर, बेबायदिनो नोंथांमोनहा इउटुब स्टुडिअ'आवहाय सेटिंसफोरखौहाय थिग खालामनानैहाय एबा इउटुब स्टुडिअ'आवहाय भिडिअफोरखौहाय बेबायदिनो थिग मिलायहोनानै हगारबाय थानो हागोन। दा इउटुब स्टुडिअ'आवहाय डेस्कटप साइडआव थांनानैहाय गोबां बेबायदिनो सिङावहाय सेटिंसफोर दङ। बे सेटिंसफोरखौ आङो नेक्स्टनि भिडिअ'आवहाय आङो खोन्थासिगोन, एबा नेक्स्ट भिडिअ'आवहाय आङो एपिसड 3आवहाय आङो फोरोंनाय जासिगोन। बिनि सेटिंसफोरखौ एपिसड 3आवहाय सोलोंदो।